भटखौ होनानै माबायदि मोनो? थारैनो दिनै जिहेतु बाइ इलेकसननि दिनै भटदान जाबाय आरो बे सेन्टाराव आंनि सेन्टार जिहेतुके आङो गिबियावनो बेहाय भटखौ होनाय जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों, खारन बे उप निर्बासनाव रायजो राजाफ्रा सरकारजोंनो थानानै जौगानायनि खामानिखौ मावनो नागिरदों आरो बयबो मिथिगौ जे स्टेटआवबो आरो काउन्सिलावबो जिहेतुके जोंनिनो सरकार दङ। गतिके बेवहाय खुनु मोनसे डाउट गैया जे रायजो राजाफ्रा सोरनो होगोन सोरनो होआ, बिथांमोना सरकारजोंनो थागोन आरो आङो मित्रजटनि जिहेतुके केन्डिडेट बिथांमोना आंनोनो भटखौ होगोन। आरो बेराफारसे बे बाइ इलेकसनाव आं स्पेसियेलि thanks होनो नागिरदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां आरो लोगोसेयैनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो लोगोसेयैनो आसामनि रायजो बिजेपिनि जाय चेयारमेन भबेश कलिता बिथांजों लोगोसेयै जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना बे बाइ इलेकसनखौ देरहानांगौनि सार्थआव गोबां खामानि मावदों। बेनिखायनो आं सानो दिनैनि दिनाव बे माने रायजो राजाफोरनि गोसोनि साननाय हनाय आरो बिथांमोननि जे मोनसे उत्फुल्लित एबा रंजानाय गोसोजों दिनै भट होनो फैदों, लाइन खालायदों, बेवहाय जे जों देरहागोन बे 100%। सार, दिनैनि बे गोदान दिनै बे फुंबिलि समाव आरो दिनै जे जोङो मुल्यबान गाव गावनि भटखौ जोङो प्रदान खालामनानै आंखौ देरहाहोनायनि सार्थआव रायजोफ्रा दिनै लैहोर लैहोर फैदों। बेनिखायनो आं बिथांमोननिसिम जोबोद गोसो गोरबोनिफ्राय आं गोजोननाय जासिहरदों आरो इयुन समाव रायजो राजाफ्रा जाहाथे मोजाङै थानानै जों खौसेयै थानानै खामानिखौ जों मावनो हायो। आंनि थांखिया बेनो जे मित्रजटनि सासे बिजाथि जानानै देरहाखांनायनि उनाव आङो बे 28 नम्बर समस्थियाव थानाय गुबुन गुबुन खना खनला ओनसोलाव जेराव जेरैबायदि जौगानांगौनि हाबाफारि नांगौ बेखौ मावनो थाखाय आं थियारि। बेनिखायनो रायजोनो आं आसास होदों बिथांमोना जाहाथे बिसासखौ लाथों, फोथायनायखौ लाथों आरो दिनै जाहाथे मोजाङैनो भट होनानै गाव गावनि न'खराव मोजाङै सहैफिनो आरो उन समाव बे ओनसोलाव सान्थि गोजोन खौसेथि जायो, बेनि थाखाय आं रायजोफोरनिसिम खावलायो। देरहासार जाखांनायनि उनाव जोंनि खामानि मावनाया जागोन 28 नम्बर जोंनि गसाइगाव समस्टि हिसाबै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो होनबाय थादों जे आसामनि 126था समस्टिफोरनि गेजेराव गोग्लैसोनाय मोनसे समस्टि होनबा गसाइगाव समस्टि। गतिके बिथाङा होनदों जे आं देरहाखांनायनि लोगो लोगोनो आंजों थाफानानै बिथाङा बे 28 नम्बर समस्टिखौ जौगाहोनायनि थाखाय गावनो दायथ' लादों जे रायजो राजाफ्रा खुनु सिन्था खालामनो नाङा, बिथाङा गावनो खामानिखौ मावनो लादों। आरो लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो स्पेसियेलि बे 28 नम्बर समस्टिखौ बोरै जौगाहोनो हागोन बिनि थाखाय बिथाङा नोजोर बोगोन। सारा बिटिआर ओनसोलखौ जौगानायजों लोगोसे स्पेसियेलि बेयाव मोनसे नोजोर होनो नागिरदों, खारन बेहाय इन्टार स्टेट बाउन्डारिबो दं, इन्टारनेसनेल बाउन्डारिबो दं। बे हिसाबै बेयाव गोबां जौगानायनि खामानिखौ मावनांगौ दंखाय बेवहाय माने बिथांमोना रासिन स्ट्रेस होदों। गतिके आं सानो बिथांमोननि जेरै साननाय हनाय, बिथांमोननि बे साननाय हनायखौ लानानै आंबो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां गोग्लैसोनानै थानाय जायगाफोरखौ गुबैयै जौगाहोनायनि थाखाय आं खामानि मावगोन। आरो स्पेसियेलि बेवहाय लाइमोनफोर दङ जायफ्रा दिनै जेबो खामानि दामानि मोनाखै, बिथांमोननि थाखाय बेवहाय होगोन आङो, डिसफोराव होगोन, जोंनि काउन्सिलाव होगोन आरो लोगोसेयैनो दिनैहाय आबादारि बिथांमोननि सुजुग सुबिदा आरो जोंनि आइजोफोरनि जे नांगौ रोखोम सुजुग सुबिदा सरकारनिफ्राय आसनिफोर फैगोन, बे मोनफ्रोमखौबो मोनहोनायनि सार्थआव आङो गोसो गुदुङै।